Hamani appointment jengno relia appointment jengno ria tai police प्रशासन बस जंगनो फोन खाइमिया सिंहरो नरकी 24 तारिख नरं तो appointment गरै जंबो किचिनि ड्यूटी खाइनानै जंबो परमिशन दिजाग्या नरकी नंनि 24 तारिख नि प्रोग्राम खालायना दाहिनि सिंगि दं जों आं अबनो मा साका जों तो खालायनानै हिनि टारगेट खालायजाक जों तो खालायनाय appointment रि दातं रियाय दातं जों खालायनाय न ओंखाय बरक सावो नरक तो अरवो गवर्नर बाय मालाय गला नरक सुदो मालाय नाय बिनि सेक्रेटारि बा आसक सिं नाय हिंजाव आमति फानो उनथन जों खालायनाय पिसफुल इबाबे जों DWF रक बुमा बदल जों उनथ्रुलिया तां उनथ्रुलिया हिमाले अब जों उनथ्रुइ लाब करि ताक आगुंना सिनांनाय 24 तारिख न जों खालायनाय अ तिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट उनथ्रुलायमां आबो तला क्लासुक तंखा आबनि बागा अब लंग टाइम नि राजनैतिक जोंताय अब उनथ्रुलिया हनि खायना हिनि थांतानि दिनि बरक वान सुकना बुरि रक अनेक गोबां फायगा बुरि रक नि बदल नुगुइनाय बंनि अरबो अब बरकनि वान सुक मानि बरक ता चेन्ज खालायनाय जोंनो गवर्नर बाय मालायनानि रिखा आव गवर्नर बाय मालाय बेलेखायनो तंथका बेलेन खासराका गवर्नर बो जोंनो याक पंनै खालाय आरसिबाद दिखा तामनि हिमालय बयस्क बलाय बयस ओंखा बयस्क बाय आरसिबाद दिजां माने अब चिन बखराव हसे गलाय माहाय मा दंसियो कक तो बो कम सावो कक साकाबो नरक खलायलायदि राजनैतिक खलायदि नंनि हानि बागै दफानि बागै नरक खलाय थांनि सक्सेस ओंनाय हिंसाव दिनिले आनि जरतिले आं नरनो आनि जरतिले आं गसि जाखिनि सावो 4 दिन बिसिंगो मुख्यमंत्री न रिंगिनाय बरक अब सालायनानि को बिन जरतिके बरिजा आबनि बागै जों दिनि बिलाके सक्सेस ओंखा अ सक्सेस ओं माने जतनि फानो तंगो जतनि चुबा मुं तंगो अरो तुइनि अरेन्ज खलायनाय र volunteers नि सामुं खलायनाय र बेनार यांगो चिनि प्ले कार्ड सनामनाय र TISF रगो जोंनो सुबाखा बरंनो हामबाय मारिबो बिसेस खलाय बरगो जोंनो अनेक जागा सुबाखा दै रं हालाय आगरलाय थानिनाय अरत जों बुरि रक्त जतनो जों सुबालाय जागनो बुरि रक्त अब जतनि फान जतनि परिश्रमनि बिसिंतिखायनो अब सक्सेस मानि बागै बेलायखाय जारा मिटिं चिनि अमिसिल फाने रंनो जतनो न हामबाय नरक हाम गोरों थां सगै बायदि बरक थांगै दङ सगै बायाको अमाहायखनो जों आन्दोलन मा खालायनाय जरा नरंनो मारिंनाय मुसुबाय थागियाको गवर्नर तो गसिका बिनि जरातै ताबो जदि सरकार जदि राज्य सरकार जदि गसियांकाय अ कक बरक रोमानि स्क्रिप्ट न चालो खायनानि गसियांकाय चिनितेब आन्दोलन खायनानि नांनाय जों जतनो रेडी दं दिखिनाय बंखानि कबं मंनारो